रिलिफ केम्पआव थांनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा फोरमायखो नोंथांमोननो आङो बिथंबाबो होनो थांगासिनो दङ जे दिनै सावथालानो जा बर'आनो जा रिलिफ केम्पआव जाय भुगिनांदों आरो बेयाव जाय बलि जानांदों आरोबाव जायफोरा न' सावजादों बिथांमोननि थाखाय सरखार हिसाबै मा स्टेप लानांगौ बिथाङा थाब स्टेप लादों बेखौ मानिनांगोन। प्रमद बर' बिथाङा बेनिफ्राय हाग्रामा महिलारि सारनिफ्राय गोबां सोलोंनांगौ खोथा दङ बेखौ रायजो राजाफ्रा नटिस खालामदों। रिलिफ केम्पত গৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যি ৰাইজ সকলৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগে এইটো অতি সোনকালে তেখেতে ব্যৱস্থা কৰি দিছে बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय। दा लिडार जायोब्ला बेबादिसो जानांगौ। दावराव दावसि आरो उनाव जाफिननाय बा सोरबा एटेक खालामनाय बेफोरखौ दोनथ'नानै जे मानसिनो सुबुं माहारि हिसाबै इसेन्सियेल बुस्थुआ मा बेसिक निड्सआ मा बेखौ बिथाङा जगायनानै होनायाव मालाबाबो फावसयाखै। थाबैनो बिथाङा जगार खालामनानै होदों। दा बेखौनो रायजो राजाजों इन्टारेक्ट खालामलायनाय खोथा बुंलायनायखौ नोंथांमोना ससे नायलांदो आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। दहायबो दिसपुरनिफ्राय सानै मन्थ्रिफोर फैदोंमोन दे गुवाहाटि दिसपुर फैनानै CSP-फोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों। बेखौ आं खोन्थागोन बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन नागिरदों। गरम जाग्लाबबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि। जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो। ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ। थेवब्लाबो जिहेतु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ। बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ। बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा। बेखौ प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन। दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जालाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो। दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन। थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन सिन्था बहाबो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो। ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ। आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जानानै मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामना होगोन होननानै आङो खोथा होदों। आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांनानै थाहैनो हानाय। ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाय थागोन नालाय गोबां पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय। आदिबासियाव गियो आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन। दा जोङो आंबो दा
नै दा बर'फोरनाव बेनो प्रथम आरो दंबावो बेहाय थांगोन जेबो मालाय खोथा दाला जाहाथे माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राव मोननांगौ बर'फ्राव मोननांगौ आङो बुंबाय औ दा बेनो बिसोरबो बिदिनो जादों जोंनाबो बिदिनो जादों मा खालामनो दे जाबाय बेखौ गोसोखांनानै बुंबाबो मा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव बे रिपाल्सनि उनावसो जोङो बावजाव थांना खानाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना थिन सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंहाय जागोन बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखायनो फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै थांनायाव जाहाथे खहा जाया आगोलनि बायदि थाबसिननो मोनो बिनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आङो जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए दंफैयो जों रायज्लायदों अथ'थे मा खरसा जायो जाहोदों मानसिखौ परिबेस थागोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जानाय नङा ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनोब्ला बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै स्कुल दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबो जों गाबोन फुंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा गथ' गथायफोरनोबो एसे दे गासिबो दा नुनो मोनबाय बेवहाय आङो नटिस खालामदों बे खोथाखौ आङो नेक्स्ट भिडिअ'आव आङो फोरमायनो थांगासिनो दङ माखासे इंगित मोनदों जे बेवहाय हाग्रामा महिलारि सारजों सोर दङ मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि सार दङ लोगोसे इउपिपिएल दोलोनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि मानगोनां सुरज कुमार ब्रह्म बिथां साराबो दंफायो इउपिपिएल दोलोजों बिपिएफ दोलोजों ज' जाजाय जोङो पिकचार नुनो मोन्दों बेवहाय हाग्रामा महिलारि सारा सरखार सालायदों बेयाव बिथांमोना फैफानानै रायजो राजाफोरखौ हाग्रामा महिलारिजों लोगोसे मदद होफैदों बियो मा नटिस खालामदों आरो बिनि इंगितआ मा आरो बेखौ जोङो मा खबर मोन्दों बेनि थाखाय आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दङ हय इउपिपिएलआ दिनैनि थारिखआव जिर' जानो थांगासिनो दङ हयथ' लिडारानो बिथांमोननि इउपिपिएल दोलोआव थाबथायाबो जानो हासिगौ नेक्स्ट भिडिअआव नेनानै था रायजो राजाफोर दा अब्ला हाग्रामा महिलारि सार मावनायनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बेसिक निड्स बुस्थुखौ बिथाङा होबाय जि राय सकले सावथाल हक बर' हक जि राय सकले रिलिफ केम्पत আছে তেখেত সকলৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যি এসেনশিয়াল নিডস বেসিক নিডস আছে যেনেবা ডিশ খাওয়া বস্তু থাকাৰ কাৰণে ত্ৰিপাল বিভিন্ন বস্তুবিলাকো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তেখেতসকলৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে প্ৰদান কৰিছে এইটো ক্লেপ কৰিব লগা কথা হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ আপোনাক মই ধন্যবাদ জনাইছোঁ उनाव मा जायो सिगाङाव मा जादों बेखौ दोनथ'नानैब्लाबो सरखार हिसाबै जाखौ थाब थांना थानो थाखाय रायजोफोरनि सासे राजा जानानै बिथाङा मावना होदों बिनि थाखाय बिथांखौ बाख्नायनांगोन रायजोर राजा হৈ পেলাই ৰাইজৰ কাৰণে কি কৰিব লাগে এসেনশিয়াল নিডস ফাৰ্ষ্ট এইডছ এইবিলাক কামটো কৰাৰ কাৰণে মই
BTC चिफ हनमानियाव हाग्रामा महिलारि सारद कारणे मर थरबरफोरा खौथि खौथि धन्यबाद मय जुनायसु बिथांनो आं साबायखर बावबाय आरो नोंथांमोन रायजो राजाफ्रा कमेन्ट्सआव लिरना हरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ